खुलुमगा दाखु बुक सॉन्ग सारे कहम जतननो आं दिनेश देबबर्मा त्रिपुरा पीपल फाउंडेशन नि डायरेक्टर तेवैसा हा नरनि बसखाङाव फाइका एनाउन्स खायनायनि बागै जेचिनि हा बुबाग्रा December 16 2024 आव तेवैसा Bangalore haste फाइ दंगो चिनि तिप्रासा राव मालायनि बागै तिप्रासा थानसा नि मारिनो तेइसे फुनुंनानि बागै जों वाइसे प्रो क्लाइमा हाइ दाबो तेवैसा गोबां खाय कटर खाय कटर मा खाय जत्त तिप्रासा थानसा खाय फुनुपिनाय ए चिनि थानसानि मारि बस क्राक नै खायलाय जंनाय ओ December 16 न जों एडवांस ट्रेनिंग बो पालाय जंनाय ट्रेनिंग फर्स्ट टाइम आउट ऑफ स्टेट ओ पालाय जागै तंगो पालाय जंना थाङै तंगो December 16 न एडवांस ट्रेनिंग कयजाव जत्त तिप्रासा बेंगलोर तंनाय रखनो जत्त मानजांनानि बागै अबनि बादे चिनि त्रिपुरा नि जे स्टूडेंट्स रॉक जे Tiprasa स्टूडेंट्स रॉक जे पोरे तंनाय रनि बागै एकदम खबर काहाम कतमा काहाम बरनि बागै TISF नि फॉर्मेशन जों बेंगलोर खलाय रेजाकनाय ताकि बरनि जेसेपनो प्रॉब्लम हागाय चिनि TISF नि ति स्टूडेंट रॉक नि बागै काहाम खाय सामं खलाय मारनि थै सो फाइबे दाखु सम जत्त Tiprasa बेंगलोर तंनाय रॉक जतनो कय जावो सेंट पैट्रिक चर्च MG रोड जतनो फाइबे December 16 प्रोग्राम स्टार्ट अंगना 11टा 12टा नि सिमिक जतनो कय जावो तेवैसा फाइबेडी जतनो खुलुमका हामबाय थानसा